हेलो लोगोफोर आंनि दैमारि चेनेलाव नोंथांखौ गासैखौबो बरायग्रोनाय थाबाय। आंनि दुर्गा फुजा बासानि खालामनायाव बेरायफैदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, हानायखिनि जोबजासिम देखायलांनो नाजागोन आङो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। आं दा शान्तिनगर साइडआव सफैबाय। थारमाने बे मुर्तिखौ गौराङाव गारहैगोन। अल क'क्राझार टाउन एरियानि गासिबो बे गौराङावनो गारहैगोन, गासिबो साननिया। ओरैबायदि मानसिफोर दङ लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था, आं देखायलांबाय थागोन। हानायखिनिखौ जोबजासिम देखायलांगोन आं लोगोफोर, नोंथांमोना नायबाय था, भिडिअखौ स्किप खालामाबालासिनो नायलांबाय था। ओरैबायदि मानसि जादों, जाबादि इन्टारेस्ट मोसायो बाङालिफोरखौ। माबायदि मोसादों जेरै गोसो एरै मोसाखादों लोगोफोर, नायलांबाय था नोंथांमोना। बिथाङा द्रामसा दामोबो दामनाया एक्सट्रा दामखायो। क'क्राझारनि बे मानसिया भाइरास मानसिया। नायदो एबाराव लोगोफोर माबायदि मोसादों, नायदो एबाराव। बर'फोर साफा सानै दङ लोगोफोर, लुक लुक मानसिखा। आथिं गानो जायगाखौ मोना खन्द' मबाइल केमेरा हमनाया नों एकदमबारे दल'खौ लानो मोना, बिनि आखाइ नांनाय, बिनि मोदोम नांनाया एकदमबारे जोङो बिराद थाल लानानै मबाइल केमेराखौ हमनांगोन आं लोगोफोर। मानसि जाखादों, जाय जेरै हागौ ओरै मोसादों। सब सारा दङ मुर्तिया, मुर्तिखौ गासैखौबो देखायजोबनो हानाय नङा लोगोफोर, ओरैबादि गोलाव लाइन। आसल मेन क'क्राझार बाजार दुर्गाबारिनि मुर्ति बै गिदिरा बेनो देरसिनबो, फार्स्ट बेखौनो गारग्रोगोन दा। नायदो एबाराव लोगोफोर माबायदि मोसादों, ओरैबायदि फुरथि जाखाबाय, मोसाफानो गोसो जाखायो खाथियाव सहैबा। सोरबाफोर नायनो फैदोंबा मोनथिलांबाय, बे जाय नायफैदों बिसोर मोनथिलांबाय, नुलांबाय लोगोफोर। सोरबाफोर नुवाखैबा नायलांबाय थाबानो जाबाय, फैयाखैबा। ओरैबादि इन्टारेस्ट जाखायो। बायदि मानसिखा एकदमबारे। नायदो एबाराव लोगोफोर, गावबागाव ग्रुप बाय ग्रुप गिलु-बालु मोसादों। आयु रेस दंलायबावो सोरनाबा सोरनाबा। लोगोफोर माबायदि मानसि, रुपाले मानसि, बाबा ओरैबायदि साइज दङ। सारा सानबाबो सानख'नो हाया।
नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय गौरां फारसे। आं देखायलांनो नाजाबाय थागोन लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। आं दा नै दावखोलांगासिनो। ओरैबायदि गोलाव लामा लासै लासै दावखोलांगासिनो लोगोफोर, नोंथांमोननो देखायनो थाखाय। नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम। एकटाखौ देखायनो हागोन मिथिगौ लोगोफोर, थारमाने ओरैबायदि गोलाव देखायजोबनांगौबा डेन्जार टाइम लागोन, भिडिअ बिराद गोलाव जागोन। बेनिखायनो आङो खन्द' खन्द' ससे ससेल' देखायनो नाजासिगोन लोगोफोर। गासिबो देखायनो हानाय नङा मिथिगौ। दावखोगासिनो गौरांथिं थांगासिनो, गौरां फारसे दावखोलांगासिनो लोगोफोर। मोनहैथारसै लोगोफोर, गौरां ब्रिज खाथि मोनहैहां जाहैबाय। दा मुथि गारनाय जायगा गुदियावथ' मानसिफोरखौ थांहोआ होननाय बायदि खोनादों बांसिनखौनो। मोनसेयाव 10 खरि एबा 7 खरि बिदिल' थांहोगोन बादि होनदों मुथि थिखोना गारनो थाखाय। दा नायलांबाय थादो लोगोफोर, सिङाव हाबलांनो मोनो ना मोना। सिङाव जुदि हाबलांनो मोनोबाथ' नोंथांमोना नुबाय। सेस्था खालामसै सिङाव हाबलांनो। थारमाने लामा ससेयाव गेटआव, गौरां फारसे ओंखारख्लायग्रा गेटआव पुलिसफोरखौ नेदों होननानै खोनानो मोन्दों लोगोफोर। आं भिडिअ सौफैयाखै दाबो, थांगासिनोसो। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। हानायखिनि देखायलांनो नाजाबाय थागोन आङो। बाबा मानसिया आयु आयु थैखागोनसो माथो। आयु जमा जालाजोब्बाय हनै। बेयावनो गोनदां ओंखारग्रा लामाया लोगोफोर। पुलिसफोर थाथ'दों होनना बुंदों बेहायनो जानांगौ। जाहाथे हनै खायसे नंगौ। नंगौ बेनो, बे ओंखारख्लायग्रा लामा बेजोंनो पुलिसबो थाथेमारदों। नायदो माबायदि बबायदि मानसि। बांद्राय ज' हाबोआखै, नंगौ बेलाय बेयावनो बे गाहायजोंनो ओंखारख्लायलाङो। आङो नायलांबाय था जोबजासिम, देखायलांनो सेस्था खालामबाय थागोन आङो। सिङाव हाब्बाय आं लोगोफोर, साइडजों सिङाव हाब्बाय आङो। बे माखासे गासिबो साइडजों हाबखुमाजोब्बाय। आसल मेनजों सोआखै, साइडजों हाबखुमाजोब्बाय बारस' बुरस' गोजानजों। आंबो साइडजोंनो हाब्बाय लोगोफोर। आं एबाराव हानायखिनिखौ देखायलांनो नाजाबाय थासिगोन नोंसोरनो। दैयाव मारै गारख्लायो, मारै मा खालामो, नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम। गौरां दैया, गौरां दै बियो। एसे बेलासि जाबाय नालाय समायना नुथारबाय, सानजों दैजों एकदमबारे। बोख्लायगासिनो लोगोफोरनि लासै लासै दैयाव लांगासिनो। बिराद अजन जाहैदों, अजननि थाखायनो माने खनसेनो लांनो हाया, थाथ' लासै लासै बोथोरलांबाय थायो नैबेलाय। दैयाव फारसे बुद्रुलांगासिनो लासै लासै थिखोनानै। नोंथांमोना नायलांबाय था। सोरबाफोर नुफेराखैबा भिडिअखौ नायबानो जाबाय। जोबजासिम भिडिअखौ नायबानो मोनसिगोन आरो ना मारै मारै खालामो। माने बांसिनानो बे मानसि नुनाया बेहाय साइडजों हाबखावला फैजोबनाय आरोना। मेन लामाजोंथ' सोखायाखै, फ्राय खारखुमानाय दैयाव नाख्लायबाय लोगोफोर मिथिगौ। दैयाव नाख्लायखांनानै नै माबायदि खालामो नायलांबाय थाबानो जाबाय। दै सारबाय दैयाव नाख्लायखांनायनि उनाव।
बै दैयाव थाहैनाया सानैया नेग्रा सोरबाफोर माने लोंलाबायनानै थांनानै गबदलाबायहैगोन नामा सिखारनो रोंनाय नङा नामा बेफोरबायदिखौ माने नायग्रा आरोना नेग्रा दोनदों सोरबाफोर जौ फेलाबायनानै थांलाबायनानै गबदलाबायजां गिनानै थाङोबा बे गबनाय मानसिखौ बिसोर थाल लानानै बोखांनानै बोरियाव दोनफैगोन आरो नायदो ओरैबादि मानसि सारिय'फाले जेरैबो गोथौआव नारलांथारबाय दहाय खोख्लैनाया ओरै नाय मोनसे नाख्लायबावनोसै दैयाव दैयाव बेखौ नाख्लायबावनो नागिरबाय दैयाव लांबाय एसे गोथौआव लांसिन खोमा बेखौ लांबाय बै सिगांथारनि मोनसे ओमफ्राय नैबे उनाव बिराद मानसि खालि लोगोफोर बाब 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 गावजों गाव होंगो दोंगोजोबखा मोनसे लांबावबाय लोगोफोरनो मोनसेखौ दैयाव नाख्लायबावनोसै